खुलुमबाय लोगोफोर दिनै जोङो ओरैबायदि सासे आइजोनि बाथ्रा रायज्लायगोन जाय आइजोआ जोंनि भारत हादरनि गोबां आइजोफोरा साननो हायै खामानि मावनानै दिन्थिदो जायखौ बिनि जि खस्थ बिनि मावनाय खामानि बेखौ माने गासै इन्डियानि सुबुंफोरानो बिखौ साबायखर होयो मानोना बेफोरबायदि खामानि गोबां सुबुंफोरानो मावनानै दिन्थिनो हाया आरो बियो सासे आइजो जानानै मावनानै दिन्थिदो थौदो मिथिनि सोर बियो मा खामानि मावनानै दिन्थिदो 14 बैसोआवनो बिखौ हाबा हरदोंमोन सासे पुलिस कनस्टेबलजों जायनि मुङा जाबाय एन अम्बिका होननाय तामिलनाडुनि फिसा गामिनि सासे लाइमोन आरो जेब्ला बिनि बैसोआ 18 जायो 18 जानाय लोगो लोगो बियो सानै फिसाजोनि बिमा जायोमोन आरो बै 18 जानायनि उनाव बियो सानसेखालि बै हौवाजों एखालि 26 जानुवारिमोन आरो गावसोरनि हौवाफोरनि जि एखालि मोनसे पेरेड थायो मानोना पुलिसफोरना गोबां गेदेर गेदेर अफिसारफोर फैदोंमोन बै जायगायाव आरो फैनायाव माने बेयाव पेरेड खालामहैयोमोन आरो पेरेड माने नोंथांमोननो आं सिम्पली बुंनि जि पुलिसफोरा साबधान बिश्राम बेफोरबायदि माबा खालामोना बेफोरबायदि आरो बेखौ खालामनायखौ माने बै हिनजावाबो नायनो थांनानै बेयाव नुहैयो जे हौवाया गेदेर गेदेर अफिसारफोरखौ माने सेलुट खालामबाय दोङो बिनि सिगाङाव साबधान बिश्राम खालामबाय दोङो बेखौ खालामनाय नुनानै बियो माने गोसो सिङाव सानबाय थादो नायहोलांदो आरो गोसो सिङाव सानहोलांदो आंबो जुदि इमान गेदेर गेदेर अफिसार जानो हानायमोनबा आंखौबो बिदिनो पुलिसफोरा सेलुट खालामगौमोन आंनि सिगाङाव बिदि गोसा गोसा होख्राव होख्राव पेरेड खालामगौमोन बेफोरबायदि बियो गोसो सिङाव सानबाय थानायसै आरो जेब्ला बै पेरेडा जोब्बाय बिनि उनाव बिथांमोना न'आव फैनायसै आरो न'आव जेब्ला हौवाया मोनफैयो अब्ला बै अम्बिकाया सोङो हौवानाव जे नोंथाङा दि बेयाव होख्राव होख्राव पेरेड खालामबायदोंमोन बा सेलुट खालामबायदोंमोन बिसोरो आसलते सोर बिदि बुंनायाव बे हौवाया मिनिनानै बुङो बिसोरो जोंनिख्रुइ बिराद गेदेर गेदेर अफिसार IPS अफिसार IAS अफिसार गासैबो दंमोन बेयाव आरो बिदि बुंनायाव बे अम्बिकाया गोसो सिङाव सानबाय जे आंबो IPS अफिसार जाथारनांगोन आरो बेनि गोसोनि खोन्थाखौ बियो गावनि हौवानि सिगाङाव खोन्थानानै लायो आरो हौवाया फार्स्टआव जेब्ला खोन्थायो अब्ला मिनिनानै बाद होलै नोङो बेफोरखौ माथा मारिनो दरखार गैया बिदि बुङोमोन नाथाय उनाव गोबां माने खननै खनथाम बुंनायनि उनाव हौवाया सानबाय नोंमा आरो बिनि गोसोआ माने बे मोनसेयावल' नांथानानै दोङो माने बेलेग साननोनो हायाखै बियो जे बियो IPS अफिसार जाथारगोन होननानै आरो बिनि उनाव हौवायाबो बेखौ मा खालामनो दा हौवाया मान्थि जानायसै जे मानिनानै लायो जे जागोन नोङो फरायनो स्टार्ट खालाम आङो जि हेल्प नांगौ आं खालामगोन नाथाय दा गेदेर प्रब्लेमा जाबाय बिहा फेमिलि दोङो गथ' सानै दोङो लोगोसे बियो क्लास 8 आव फरायबाय थानायावनो बिखौ हाबा हरोमोन दा क्लास 9, 10 गासैखौबो स्टार्टिंनिफ्राय दा फरायफिननाया बहुत मुस्किल मानोना बियो सानफ्रोमबोथ' स्कुल कलेजाव थांबाय थानो हाया बिनि थाखाय बियो आनरेगुलार किसुमान इनस्टिटिउट दोङो जेराव माने सानफ्रोमबो थांनाङा कलेजाव गेजेर गेजेर थांनानै एग्जाम लिरहैबानो जायो न'आव थाना फरायबाय थाबानो जायो बैफोरबायदि इनस्टिटिउटआव बियो एडमिसन लायो आरो एडमिसन लानानै क्लास 9, क्लास 10, 11, 12 बिदि होलांबाय थायो आरो फराय लास्टआव ग्रेजुवेट जाहैयो बियो ग्रेजुवेट जाहैनायनि उनाव दा गावसोरनि खाथियाव जि UPSC प्रिपेयार खालामनो थाखाय जेबो इनस्टिटिउट गैया आरो बिनि थाखाय बियो गावसोरनि गामिनिफ्राय बहुत गोजानाव जेराव माने चेन्नाइआव बियो थांनो गोनां जायो आरो बै चेन्नाइआव थांनो गोनां जानायाव मोनसे माने प्रब्लेम फैयो मा गथ' सानैखौ सोर नायगोन आरो उनाव बे गावनि हौवाया बुंबाय जे सिन्था खालामना आं जेरैखि जाया मेनेज खालामगोन नों थां आरो बिदिनो बियो चेन्नाइयालागि थाङो चेन्नाइआव थांनानै मोनसे
इनस्टिटिउटआव बियो एडमिसन लायो एडमिसन लानानै बेयाव खोब माने खस्थ'यै फरायो फराय UPSC एग्जाम मोनफैयो फार्स्ट UPSC एग्जामाव बिनि रिजाल्टआ गाज्रि जायो बिनि उनाव हुवाखौ मानि होनानै आरोबाव खनसे होबावो सेकेन्ड बारावबो बियो फेल जायो आरो बिनि उनाव हुवाखौ मानि होनानै आरोबाव बियो खनसे होबावो थार्ड टाइमावबो बियो फेल जायो फेल जानायनि उनाव हुवाया एबार अखज्य मोननानै हुवाया बिखौ लेंहरो फै दरखार गैला नोङो आरो इमान होबाय थानो दरखार गैया आरो बिदि बुंनायाव बै अम्बिकाया लास्ट टाइम होननानै बिराद रिक्वेस्ट खालामनानै हुवाखौ मानि होथारो आरो होनानै बै लास्ट टाइमाव 2008आव बियो UPSC एग्जामखौ क्लियार खालामनानै फैयो आरो बिनि पस्टिंआ महाराष्ट्रआव होदोंमोन जेराव बिखौ लेडि सिंगम होननानै माने मिथिनो मोनो गोबां गेदेर गेदेर केसफोरखौ बियो सल्भ खालामदो आरो बेफोरो उननि बाथ्रा आङो बे भिडिअखौ नोंथांमोननो लाबोनाय कारना जाबाय दिनै गोबां माने सुबुंफोरा स्कुल गारनो थाखाय स्कुल कलेज गारनो थाखाय मोनसे बाहाना नागिरबाय थायो जे जोंहा न'आव ओरैथोरै प्रब्लेम जोंहा आफाया फैसा हरनो हाया जोंहा बहि बायनो फैसा गैया खिथाब नाथाय आं जेसेबां माने बेफोरबायदि स्टोरी किसुमान नुदों बा रियेल स्टोरी जेखौ आं नोंथांमोननो माने बानायनानै खोन्थायाखै नोंथांमोना एन अम्बिकानि गासै बाय'ग्राफि नोंथांमोना गुगोलआव सार्च खालामबानो माने मोनगोन आरो बेफोरबायदि बाय'ग्राफिफोरखौ नायनानै इन्सपायार जानांगौ माबायदि बिथांमोना हादो आरो जों मानो हाया दिनै गोबां मानसिफोरा बिदिनो स्कुल गारहोलांबाय थायो आरो गोबां बेलेग माने खामानिफोराव बिथांमोना माने खामानि मावो जेराव स्कुल गारनायासो माने मेन बिथांमोननि माने माबाया जाहैबाय जे न'नि प्रब्लेम माबानि प्रब्लेम नाथाय जायफोरा फरायनो गोसो जायफोरा गेदेर फरायनो गोसो बिथांमोना जेब्लाबो थाखा फैसानि जेबो खोथायानो फैया बिथांमोना टाइम टु टाइम फरायो टाइम टु टाइम फरायनानै बिथांमोननि जि गोसोनि साननाय बिखौ मावथारो मानोना मोननै रोखोमनि प्रब्लेम फैयो फरायनाय आरो फरायियाव जायफोरा उन्दैनिफ्राय खस्थ' मावनानै जेब्ला मोजाङै फरायनानै माबाफोर मोजां साख्रि लायोबाथाय बिसोरनि जि उननि लाइफआ बिराद मोजां जाहैयो बिराद मोजांबो नङा जेराव माने बिथांमोना थाखा फैसानि इमान माने एभेलेबल जाया जे मार गोबां थाखा मार गोबां बेफोरो बिजनेसनि माने अनगायै बेलेगाव साख्रि मावनानै जेब्लाबो मोननो हाया नाथाय साख्रि मोननानै नोंथांनि जि माने किसुमान टेनसन जेन এই मासाव मा खालामगोन नै मासाव मा खालामगोन खामानियाव थांबासो फैसा मोनगोन थाङाबा बेफोरबायदि नङा साख्रि मोनसे गभर्नमेन्ट साख्रि मोनबाथाय नोंहा नोंथांनि जि सेलारि बे फिक्स थैजासिम मोनबायानो थागोन जायखिजाया बारा बुंलिया आंहा डिउटियाव थांनोबो टाइम जासिगोन गतिके बारा गोलाव भिडिअखौ बानायला भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबाथाय लाइक शेयार कमेन्ट्स खालाम आरो जायफोरा गोदानै चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों